दा जोंनि साननाया जों BPF हान्जायावसो जोङो जगदान होनानै ओंखारदों। जों गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारा बेयाव जोंनि गफुर हालामाव BPFखौ थफ्ला बोननानै हरनाय लोगो लोगो जों बे थफ्लाखौ गोबां गोरा बिबानै रुजुनानै लाबोनानै जों बेयाव मावफुंबोदोंमोन। दिनैसिमबो नै दा जोंनि गोदानै सोसनजानाय गामिफोरनि मादावथ' जों जोबोर खुसि मिनि खुसियै जों बे BPF हान्जाखौ बरायदों। गुबुन हान्जाफ्रा फैदोंमोनबाबो जों बिसोरखौ एक्सेप्ट खालामाखै। मानो होनोबा जों बिसोरजों खाबजाया गोरोबा किसुमान राजखान्थिनि बिथिङाव बिसोरनि नियम नितिफ्रा जोंजों मिलाया गुबुननि आलादा बिनि थाखाय जों बिसोरखौ सुखुवा। नाथाय बिसोर फैबाबो जों मिसबिहेभ खालामा मानो होनबा बयहाबो फैनायनि अधिकार दङ। मालाय जायजों फैदों बिसोरखौ सोरबा सासेयाबो मोजां मोनग्रा थानो हागौ। बिनिखायनो जों बिसोरखौबो गाज्रि बाथ्रा बुंनानै जों नासयहरा। फैथों फैनानै हाबनानै थांथों जोंनिफ्राय जेबो गाज्रि मोननाय गैया। नाथाय जोंहा BPF हान्जायाव गोसो गोथारै जों नाजानाय दं हिसाबै जोङो जोंनि धोनस्रि समस्तिनिफ्राय फैलाव मोसाहारि सारखौनो जोङो गोबां रोजा भटआव देरहासार होनो हागोन होननानै जों गाव फोथायनाय आरो सारनि अननायाव जोंहा मोनसे गोरबोनिफ्राय फोथायनाय दङ। दा आं बेसेखौनो बुंनानै BPF हान्जायानो जै जाथों होननानै जै BPFनि होननानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। दिनै जोंनि BPF दोलोनि सारमोन फैदों। जोंनि आलुफारा गामिनिफ्राय बयबो खामानिखौ दोननानैबाबो लैहोर लैहोर सारमोनखौ बरायफैनो हादों। बिनि थाखाय जोंबो बिब' बिनानाव बिदा फंबायफोरखौ गोजोननाय मोनदों। सारमोनहा दिनै फैनानै मोजां मोजां खोथा बुजायलांदों। बिनि थाखाय दिनै आलुफारा गामियाव सारमोन फैनायाव बयबो जमायैनो जोङो फरायनो हानायनि थाखाय गोजोनदों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो हाबफैदों नामा? राजखान्थि हान्जाया हाबदोंबाबो जों माने गैथ'वा बिसोरजों। जों BPFआवनो दङ। जों BPFजोंनो थागोन। जों BPFजोंनो देरहाखागोन जोङो BPFआवनो। जोङो दासिम मोजां मोनो जों गोदोनिफ्राय आरो मोजाङैनो जों मोजां मोनखायो। जोङो दासिमबो जोङो बेफोरखौ जों खाथियावनो गोबानानै लागासिनो दं आरो जों बहुद जों देरहाखागोन आरो जों मोजांखा आरो गासिबो जोंनिजोंनो फैजोबखाबाय। जों गोदोनिफ्रायनो बिराद मोजां मोनो रायजोफोर। अना खाना जोङो दासिमबो जोंबो खस्थ' मोननानै फैनाय जों बेफोरखौ मानि थाखाय मोजां मोनदों होनबा जोङो जोबोर मोजां मोनो बिखानि अन्तराव जों मोजां मोननानै दंखायो आरो दासिम आरो देरहाथों जोंना 100% जोंना देरहाखागोन। जों खौसे दंखायो दिनैसिम आरो जों मानि थाखाय मोजां मोना जोंनि बर'नि हारिखौ जोंनो नांथारगौ। जों देरहानांगौ 100% एखेबारे आरामसे देरहागोन जोंहा देरहाखागोन। जों बेखौनो लुगैदों जे जों दासिमबो मोजां मोनो आरो।